खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदासि मोसाहारि बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि खुगायाव रेवरेवा नार्जारिनि मुं बिथां बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ रेवरेवा नार्जारिखौ गोख्रों बाथ्राजों फिनजाथाय होदों। गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ ओरैबायदि बाथ्रा बुंदों दि हारि आरो समाजनिख्रुइ राजखान्थिया माब्लाबाबो गिदिर जानो हानाय नङा होननानै गोख्रों रावजों बिथां प्रमद बर'आ फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। हारि आरो समाजनिख्रुइ राजखान्थिया मालाबाबो गिदिर जानो हाया। दा नंखायनो बिथांनि बुंनाया बिथांनि गावनि साननाय, आंहा बेवहाय बुंनांगौ गैया। बेनिखायनो थांनाय समफोराव रेवरेवा नार्जारिनि बुंनाय बाथ्राफोरा गावनि गोसोनि साननाय होनानै बाथ्रा बुंदों बिथां प्रमद बर'आ। रेवरेवा नार्जारिनि बुंनाय बाथ्राफोरखौ जेबो बुंनांगौ गैया होननानै गोख्रों रावजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुंदों। बेनि अनगायैबो बिथां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ रेवरेवा नार्जारिखौ गोबां बाथ्रा बुंनायखौ बे समाव मिथिनानै मोननाय जादों। बिथाङा बुंबावो दि रेवरेवा नार्जारिया गोबां बोसोर सिगांनिफ्राय एबसु खामानि मावदों आरो रेवरेवा नार्जारिखौ आं मान होयो होननानै फोरमायो बिथां प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायबावदों दि राजखान्थिया जोंनि थाखाय गिदिर नङा, आंनि खामानि मावनाय मावैखौ रायजो राजाफोरासो नुदों आरो जों बेबायदिनो खामानि मावलांबाय थागोन। बबेबा मोनसे आगानाव हारिया आरो समाजा खहा जानाय खामानिखौ जों मावाखै होननानै बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बेफोर बाथ्राखौ दिनै चिरां जिल्लानि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। आंहा जिखौनो साननानै जि बुङानो मानो बेवहाय आं जेबो बुंनो साना आरो आंनि खामानि मावनाय मावैखौ रायजो राजाफ्रा नुदों। जोङो बिदिनो मावलांबाय थागोन। मानोना दिनैनि बाथ्रा नङा, थांनाय फ्राय 32 बोसोर जोङो समाजजोंनो दङ, फरायसा आफादाव दङमोन, बिनि उनाव फैनानै दायो राजखान्थियाव फैदों। दा बेवहाय बबेबा मोनसे समाव बबेबा मोनसे आगानाव हारिया खहा जानाय, समाजा खहा जानाय खामानिखौ जों मावाखै, मावनोबो हानाय नङा। राजखान्थिया जोंनि थाखाय गिदिर नङा। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेनि अनगायैबो आरोबाव बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ मा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिनानै। आङो रेवरेवा नार्जारि बिथांखौ आङो मान होयो। बिथाङा गोबां बोसोर सिगांनिफ्राय जोंनिख्रुइ जोबोद सिनियर एबसुआव खामानि मावदों आरो काउन्सिलावबो बिथाङा आगोलबो इएम जादों आरो सासे रेसपन्सिबोल सुबुं आरो बिदा हिसाबै आं बिथांखौ रेसपेक्ट खालामो। दा बिथाङा जिखौनो साननानै जि बुङानो मानो बेवहाय आङो जेबो बुंनो साना आरो आंनि खामानि मावनाय मावैखौ रायजो राजाफ्रा नुदों। जोङो बिदिनो मावलांबाय थागोन। मानोना दिनैनि बाथ्रा नङा, थांनाय फ्राय 32 बोसोर जोङो समाजजोंनो दङ, फरायसा आफादाव दङमोन, बिनि उनाव फैनानै दायो राजखान्थियाव फैदों। दा बेवहाय बबेबा मोनसे समाव बबेबा मोनसे आगानाव हारिया खहा जानाय, समाजा खहा जानाय खामानिखौ जों मावाखै, मावनोबो हानाय नङा। राजखान्थिया जोंनि थाखाय गिदिर नङा। हारि आरो समाजनिख्रुइ राजखान्थिया मालाबाबो गिदिर जानो हाया। दा नंखायनो बिथांनि बुंनाया बिथांनि गावनि साननाय, आंहा बेवहाय बुंनांगौ गैया। नाथाय बिथांखौ आं आगोलावबो बिदा हिसाबै रेसपेक्ट खालामो। मानोना जोंनि हारिनि थाखाय हारिनि मावग्रा साफ्रोमबो सुबुंखौ जोङो रेसपेक्ट खालामो आरो दिनैबो खालामगोन, इयुनावबो खालामगोन। बिथाङा आंनि सायाव मायबा गाज्रि साननाय दङ बिथाङा बुंदों, बे बिथांनि बाथ्रा।